खुलुमबाय लोगोफोर, आंनि मिथुन मुसाहारि इउटुब चेनेलनिफ्राय गासिबखौबो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा आं बुंनो सानदों नोंथांमोननि गेजेराव जोङो साफ्रोमबो सुबुङानो जिउआव साक्सेस जानो लुबैयो एबा जों साफ्रोमबो सुबुङानो मानसि जानो लुबैयो। दा जों मानि थाखाय मानसि जानो हाया, जों मानि थाखाय साक्सेस जानो हाया, दा आङो नोंथांमोननि गेजेराव बेनि सोमोन्दै एसे रायलायनो सानदों। आंनि सायाव जि रोंगौथि दं बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव एसे बुंगोन। दा आं बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा। दा आं बुंनो सानो जोङो साक्सेसफुल जानो हायैनि खारनानो जाहैबाय जोङो थांखिखौ लायो माबा मोनसे खामानि मावनो थाखाय। जोङो थांखिखौबो लायो माबा मोनसे थांखि मावनो थाखाय एबा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय जों थांखि लायो। नाथाय जों मा खालामो, बै थांखि लानायाव जेब्ला जोंनि जिउआव प्रब्लेम जायो, जोंनि न'खराव जेंना जायो, जोंनि लानाय थांखियाव सोरबा जुदि माबाफोर बुङो, सोरबा जुदि मिनियो, सोरबा जुदि नासयो, थ' उमुक थुमुक बुङोब्ला जों बै थांखिखौ मा खालामो, एंगारनानै गुबुन थांखि गोदानै लाफिनो। दा बैफोरबायदि जोङो थांखिखौ सोलायबाय थानायनि थाखायनो जोङो जिउआव साक्सेसफुलखौ मोननो हाया। दा जोङो जुदि जिउआव साक्सेसफुलखौ मोननोब्ला जोङो जि थांखि लाबाय बे थांखिखौनो जेब्लासिम साक्सेस जाया अब्लासिम मावफुंबाय थानांगोन। एबा जेब्लासिम साक्सेस जाया अब्लासिम जोङो मोनसेल' थांखियावनो गोसो होथाबबाय थानानै जोङो खामानिखौ मावलांबाय थानांगोन। जोङो थांखि लाबाय जेब्ला बे थांखियाव गोबां खस्थ' जानो हागौ, गोबां प्रब्लेम जानो हागौ, गोबां परेशानि फैनो हागौ, न'खरनि जेंना फैनो हागौ, गामियारिनि जेंना फैनो हागौ, समाजारिनि जेंना फैनो हागौ, लोगोआरिनि जेंना फैनो हागौ, सुबुं माहारिनि जेंना फैनो हागौ। बैफोरबायदि जेंनायाव नोङो जेब्ला जुदि खामानिखौ एंगारगोन, नों जिउआव माब्लाबा साक्सेसखौ जाफुंनो हाया एबा जाफुंहैनो हानाय नङा। सोरनि न'खराव जेंना जाया, सोरखौ बुङा, नोङो जुदि माबा मोनसे खामानि मावनो लायोब्ला गोबां सुबुंफोरानो बुंखागोन, बे खामानिया मोजां नङा, बे खामानिखौ मावनानै लाब गैया, बे थांखिया मोजां नङा, नों बे थांखिखौ जाफुंहैनो हानाय नङा, नोङो बे थांखिसिम माब्लाबा सौहैनो हानाय नङा, नोंनि थाखाय बे खामानिया जाथावना नङा। गोबां सुबुङानो बेफोरबायदि बुंगोन। दा नोङो जुदि बैफोर सुबुंफोरनि बुंनायनि थाखाय, बैफोर जेंनानि थाखाय नोङो जुदि नोंनि थांखिखौ नों एंगारोब्ला एबा जोङो एंगारोब्ला जोङो साफ्रोमबो सुबुङानो साक्सेसफुल जाफुंहैनो हानाय नङा। आङो दिनै बुंनो सानो बे बुहुमाव जेसेबांखि साक्सेस मानसिफोर दङ, जेसेबांखि थांखियाव जाफुंहैनो हादों, साफ्रोमबो सुबुंनि जिउआवनो प्रब्लेमा फैखादों, परेशानिया फैखादों, मोनफ्रोमबो थांखियावनो जेंनाया फैखादों साफ्रोमबो सुबुंनि जिउआव। नाथाय जायफोर मानसिया दिनै साक्सेसखौ हासिल खालामनो हादों एबा थांखिसिम मोनहैनो हादों, बैफोर सुबुङा मानसिनि बुंनाय एबा समाजारिनि जेंना एबा न'खरनि जेंना एबा गामियारिनि जेंना बैफोर बुस्थुआव बियो गोसो होआखै एबा बैफोरनि खोथाखौ बियो खोनासङाखै एबा बैफोर जेंनाफोरखौ बियो गोरबोआव लायाखै। जिखियानो जेंना फैया मानो, मानसिया जिखियानो बुङा मानो, बियो गावबागाव लामा, गावबागाव थांखि बियो होसोथाबबाय थादों। बेबायदि होसोथाबबाय थानायनि थाखायनोथ' दिनै बिथांमोना साक्सेसखौ जाफुंहैनो हादों। दा बिथांमोन बायदि जोंबो जुदि साक्सेसखौ जाफुंहैनोब्ला जोंबो जिउआव जेसेबांखि प्रब्लेम फैया मानो, जेसेबांखि जेंना फैया मानो, जोङो थांखिखौ माब्लाबाबो एंगारनो नाङा। जों जे थांखि लाबाय बै थांखिखौ मोनहैनो थाखाय जों 100% गोसो होनानै खामानिखौ मावनांगोन। जों जेनेबा 100% गोसो होनानै जों खामानिखौ मावगोन ना, अब्ला जोङो थांखिसिम मोनहैयैनि खोथायानो गैया। जों 100% जों थांखिसिम मोनहैनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोनहा जि थांखि लादों बे थांखिखौ होसोथाबबाय था, खामानिखौ बार बार चेन्ज खालामबाय थानाङा, बार बार सोलायबाय थानाङा, बैयाव मावहां बैयाव मावहां, बेबायदि खामानिखौ माब्लाबाबो दामाव। मानो होनना बुङोबा बेबायदि जों खामानिखौ सोलायबाय थायोब्ला जिउआव जोङो थांखिसिम माब्लाबाबो मोनहैनो हाया। आं गोबां सुबुंखौनो नुनो मोनो, गोबां सुबुङानो थांखिखौ सोलायबाय थायो। मोनसे फिसा फिसौ जेंना फैयोब्ला, मानसिफोर बुङोब्ला बै खामानियाव बा बै थांखियाव, अब्लानो मानसिफ्रा थांखिखौ नागारो। आं गोबां सुबुंफोरखौनो बेफोरबायदि नुनो मोनो। दा बैफोरबायदि जों थांखिखौ सोलायोब्ला जिउआव जों साक्सेस जानो हानाय नङा, माब्लाबाबो बे गेरेन्टि 100%।
दा नोङो जुदि खामानिफोरखौ बेबायदि मावोब्ला बैयाव मावहां बैयाव बोसोरसे मावहां बैयाव बोसोरनै मावहां बैयाव बोसोरथाम मावहां बोसोरसे गारि सालायहां बोसोरसे आबादारि मावहां बोसोरसे दिल्ली बेंगालराव थांहां बेफोरबायदि नों जुदि खामानिखौ सोलायबाय थायोब्ला नोंनि जिउआ बारलांबाय थागोन, नोंनि टाइमा बारलांबाय थागोन। टाइमा रावखौबो नेनानै थाया। नों जिउआव माब्लाबा साक्सेसखौ जानो हानाय नङा। टाइमा थांबाय थागोन नाथाय साक्सेसखौ जों मोननो हानाय नङा। जेरै एग्जाम्पल हिसाबै आं नोंखौ बुंनो सानो, आं नोंथांमोनखौ बुंनो सानो एबा फोरमायनो सानो, दा गंसे टिपकल जोङो लागायनोब्ला, हमनानै ला गंसे टिपकलखौ लागायनोबा 50 फुट जावब्लासो दै मोनो होननानै जों मिथियो। दा बै जायगायाव जों जुदि मोनसे जायगायावनो जों जावाब्ला, मोनसे जायगायावनो 50 फुट जावाब्ला मा जों दै मोननो हागोन? जों माब्लाबाबो दै मोननो हानाय नङा। जों जुदि बैयाव 10 फुट, बैयाव 20 फुट, बैयाव 30 फुट, बैयाव 40 फुट बेफोरबायदि जावबाय थायोब्लाथ' जों जिउआव दैखौनो मोननो हाखानाय नंखाया। दा बेफोरबायदि जों खामानिखौ सोलायनाङा। जों थांखिसिम मोनहैनो थाखाय जों मोनसे खामानिखौ मावबाय थानांगोन, अब्लासो जों थांखिखौ मोनहैनो हागोन। आं नोंथांमोननो बे मेसेजखौनो आं दिनै फोरमायनो सानो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोननि अनसायनाय मोनबाय थायोब्ला, नोंथांमोननि हेल्प मोनबाय थायोब्ला आं बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो अन्नानै लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बिसिमावनो। गोजोन्थों लोगोफोर, आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।